खुलुमबाय का हाय टाकते बुक सनो हाय नरं थाने दीपक एंटरटेनमेंट यूट्यूब चैनल तिनी हाय नरक बाइते बो कयेकटा कक सानानि बागै शेयर खानाय बागै फायनाय मिया दिल्लीनि बुबागरा सनि राइटिंग बाबे जे सिग्नेचर हंलायमानि अबनो तुइनो नरनो कक स्लाम सलायनाय टाकते बुक सं काहाम कै बाक्सा बुजिमाया बाक्सा बुजिमानु अबनो तुइ संस्राय स्राय ngani bagano kisisa kok सलायनाय नरं थाने शेयर खायलायनाय तो हाइके नरक आनी कक नो खनादी तै आपनि सिगां नरक आनी भिडियो नो काइसा लाइक सब्सक्राइब तै बेल आइकन नो क्लिक खाय रेडी टाहुकते बुक सं कक खाय गोबांमा कमेन्ट फाइ दङो अबो लॉलीपॉप सि अबो काइसा ते बो थुंसुंनानि बागै काइसा बुसाङो लोकसभा इलेक्शन जितिनानि बागै इप्रामो थानो थकि मानि सि रकनै गोबांमा फोन खायका बा कमेन्ट रगो साक्लाय दंगा सोशल मीडिया रगो सुङो बा हाय कमेन्ट्स रगो नुगै दङ फोन खायै सुंहका तो ताखोक्ताय बुक संग आं सीधा साबो अब ऑफिशियली सामुं सरकारनि सामुं अ जागा केबो दानदालि खायमैया चाया सामुं बु खायमैया केबो अ जे राइटिंग बाबे एग्रीमेंट उंलायमानि आबो मने खायो बाक्सा सावो सरकार जुदुनु बीजेपी बाय थांखाय आबो हाइन खमाय थांबायनाय हिनै सरकार बाय थांपानु ऑफिशियलनि बरकट बायाबले आरो जे सिग्नेचर रिनाय चीफ एडिशनल सेक्रेटरी सं बरकसी मेन सरकारी बाबे सामुं खायनाय सेंट्रलनि जे आरो सिग्नेचर नरक नुखाना बरक तो कमाय थांगाबले नुं जेसा सरकार फान फाइदि बीजेपी बाय कांग्रेस फाइफानो अ सामुं बरकनि यागनि सिग्नेचर दंगो बरक मा खायनाय अबनि बागैनो वाननानि कुरै बनि बागैनो त्रिपुरानि चिफ मिनिस्टार सिग्नेचर रिया दिल्ली नुगो आरो कोनो रोल कोरै अमित शाहनि ऑफिशियली सामुं खायनाय जे एडिशनल सेक्रेटरी बरंनि मेन सामुं अबो आबनि बागै कमिटी खाजांनाय 6-7 मास 8 मास रफानो नाङै मानो कार्यकारी नंनानि बागै ताखोक्ते बुक सं जों आबनो काहाम काय सिनानि नांनाय कन्फ्यूज उंनानि कोरै आबो जे साखायपानो उं सिनाय ताबुक जे मियानि एग्रीमेंट जे बुबा गराबाय सामुं चलिमानि तिप्रा मटानि बिसिंतै ताखोक्ते बुक सं अबो कोनो कन्फ्यूज उंनानि कक कोरै सिनि त्रिपुरानि जे एडीसी एरियानि लैंड पावर ची यागो क्लाय खाय वासुक वानानि कोरै ताबुक जेसपानो सीए फाइ दंसितो सिनि एडीसी नो बरक साइपाय मांगया बा बरक फाइ जागा हुगा फाइ नक तामफाय माया बनि मर्जी फाइ तफाय माया अब एडीसी नि परमिशन नांनाय एडीसी सरकारनि परमिशन नांनाय जुदिनु बरंनि वानजिनि सरकार जुनु एडीसी हा पंगो खागायले सेगिपान मानपिरु तैसा आबुनि बागैनो सुं बी केयरफुल काहाम कै नायकुलिमा हिमनाय मोनटां बेली रगो एटा तो उरा तो क्रिमिनल हे हिमान डॉक्टर हिन्नानि बरंनि ते पावर तंगला ताउक्ते बुगुसं तै गुरपाय रियां हिम तंगनाय नंगनो बा आं सानाय नरक अब हाइको ग्रकटा सालासिरि नरक नुक खानाब्ले ताबुक नरंनि बु पावर जतो न मानसिनाय नं कांचनपुर तंग गंगानगर तंग जेसा जागा फानु तंग दि निनि पावर निनि तंगसिने आरो लैंड नि पावर इ फातर हानि बांलादेशी रक फाइ निनि एडीसी एरिया नक तामफाय माया तै आबुसुनु पावर उंथागा सो ताहुक्ते बुकसं नरक बुजिखानानै आं आशा खालायो तै आबु बाक्सा स्टेबु सुंगो आनो ताबु की तिप्रा मथा बीजेपी कोथाय थांसिनान दे नै आबुले आमु सासुनो माया कोथाय मानु बा माया फानुङै मानु जुदिनो बीजेपी त्रिपुरा हाव कोथावै तिप्रा मथा बीजेपी खायै बरक सरकार फाइपान मानु किन्तु अदर्स स्टेट्स रगले फाइनानि आं नुर तो नुक्लिया बीजेपी रक लोकसभा केन्द्र सरकार फाइनानि आं नुहैरा त्रिपुराव दुइटा सीट मानि फान मानु हाइपान आ सीट बाइंगिया आसामो बो बरक जे रि तंमानि ताबुक लोकसभानि जे टिकेट सीट आबो बो जतनो बरक जे दापट नाइदि दङ त्रिपुरानि काइसा सेकजाका निनि प्रतिमा भूमिक अलरेडी बिनि जागानो सेगैखिका बिप्लब देव ताबुक आरो खा कइलायनाय ताबुक रेबुटी त्रिपुरा जे बक मानि ताबुकते बुक सं रेबुटी त्रिपुरानि सीट बो सेगजाकसिनाय आरो जिष्णु देवबर्मा फानुङै मानु जुदिनो त्रिपुरा मताबे कोटा खाय बुवा गरानि बिसिंतै जेबा खर्चा फाइजागै मानु ताबुकते बुक सं कांग्रेस रक बाय जुदिन त्रिपुरा मता सीपीएम कांग्रेस काय मिलि खाय बीजेपी रक त्रिपुरानि सीट मारा गया अ जागाबो अब हायनो एलायंस जुदिन हाकाय इंडिया महा गठबंधन नि काय एलायंस दंगो आ एलायंस हाकाय त्रिपुरावबो बीजेपी रक सीट कायसाबान माया दुइटा सीट नु प्लान थांनाय अब हायनि दङ गय तैनरक दिल्ली रंनि खबर नु खाना मडरा नि सीट आरो ने हेमालिनि जे सीट बुसामानि आ सीट रंनु ताउक सेकजागै दङ अक्षय कुमार बाय कंगना रानावत बरक सेकलाय दङ आरो साबजानि माननो साइमिया ए अब हायकेनो सिलसर रगबो बीजेपी रक कैंडिडेट को तालदै दङ गय सेरकमनो सिनि त्रिपुराबो रेबुटी त्रिपुराबो सेजाकनाय आ जागा कुनु सन्देह कुरै रेबुटी त्रिपुरा नं ताबुक नको आसगै माखा नं सिरिं नुङै दंमागा निनि व्यवसा खायनारे खायदि
musuk ব্যবসা দেখাইনাই বাংলাদেশের হনাই নুং খাই দংসিদি একে তিনি ni bagui asung nung sito angolo next video rogono bai ka ham kai sanani bagui sai tomnai ta hokte buk song asuk bai no kulum bai ka ham bai